Hai. जोंना जियारानि बर' सिस्टारा नै ओंखाम जानो नागिरदों आरो ना दा ओंखाम जानो फैथारदोंमोन आं होमब्लाबो जाबावनोसै एसे मथिथि जासिनसै नङा होमबा डाइटिं खालामनो नागिरो अमा बेदर गोसोखांबाय थायोलै दा तेजपुरनिफ्राय आरामसे जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै मा रोखोम मोनदों जेनेबा गोसोफ्राखौलाय बिराद मोजां मोनदों थालांसि गोसो जाबाय अबेबा जायगाफोरावहाय अबावबा थालांदो जेनेबा जोंनिखि हारसा गामिसो बांसिन ना बर' गामि गैयाना बारा दा एक्चुअली बर' मानसिखौ बांसिन लोगो मोनोबा गोसोफ्राव एसे साबसिन मोनो ओरैनोबाबो दा जाखां लोंखां एसे अबाव बेरायहैनो होनदोंमोनलाय अबाव लाङोबा निज्लागुरि पिकनिक स्पट जानो थांगासिनो दङ दा 17 तारिखआवनो ओपनिं जागोन आरो दा बेयाव जोङो लकेशनफोरखौ एसे नायदिंहैनो आरो जेनेबा मथा-मथि बेनिफ्राय 1 किल'मिटारसो जागोन खोमा गाज्रि मोनब्लाबो दुखु मोननो नाङा दे लोगोफोर होननानै बर' सिद्दा रायलायखायो सिद्दाखाना गालानो फिसाथारला नङा होमबा ओंखायनो दे बिदिब्ला बिदि जाथ'बाय ना मा बुङो अलब दसे थाना नायदो नामा थैफ्रामसो बिबो थैफ्राम माने आदामुरा आथिङा माने गोसोम जाना थालखौनो मोना माने प्लास्टिकनि बिदि जाना दं बेसेबां थैहाबदों होनदोंमोनलाय नों थैहाबाखै थैहाबनाय खिन्थु माने इदिनो 1 मिनिटसोनि थाखाय माने एक्सिडेन्ट जाबा पुरा माने खोमसि नुजोबो ना एक्सिडेन्ट जानाय टाइमाव बिदि जादों जेबो सेन्स गैयामोन ना आंथ' हाराखौनो बारग'बाय सानदोंमोन इदिनो खिन्थु एख' इदि जायासै आरो ना गेब्लेदों आरो ना मोदोमा दे थिगैनो मोजां मोनबाय लोगो मोननानै जेबो नङा थैया दे थेंक इउ सिस्टार प्रिटि वारि सेल्फि पइन्टआव बेरायनानै मा रोखोम मोनदों गोसोखौलाय आङो बिराद मोजां मोनदों एकदमबारे मा बुंनो आरो गोसोखौ गोजोनल' मोनफैखादों जायगाखौ नुनानै ना जायगाफ्राबो बिराद मोजां बेरायनोबो मानोबो आरो इथिंबो बिराद मोजां बैग्रि सिं सिं बैग्रिफोर दंना बिराद मोजांखा दा पिकनिक जानो थाखाय मोजां आरो ना पिकनिक जानो थाखाय बिराद मोजां दाथ' गोजोनबाय गोसोआ ना आस्सा नोंथाङाबो नै निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटआव बेबायदि गिदिर DSLR जोंहाय एसे हख्लायगासिनो दं नङा होमबा ना ब्लग खालामबायदों एसे दा मोजां मोनदों दा गोसोफ्राखौ जेनेबा गोसोखौथ' बिराद मोजां मोनदों जेनेबा आंथ' पिकनिक स्पटफ्राव बांद्राय बेरायनाय जाया जेनेबा मोनाबिलि थांबाय मोनाबिलिजों लोगोसे दाखालि आइफवालि जाबाय ओमफ्राय आइफवालिनिफ्राय नैबे निज्लागुरि दा निज्लागुरिनिखौ आं साबसिन मोनदों आरो बेफोरबायदि बानायनानै होदों नै सेल्फि पइन्ट बेहाय आरो दालाङाबो साइड मोननै जाहैबाय दालां आरो लोगोसे बेबायदिनो साखाथि फाखाथि जिरायनो थाखायथ' बिराद जायगा बानायना होदों माने बिरेन्सि स्टाइल आरो औवानि बानायना होदों आरो बेजों लोगोसे मेन जिखिनि मेन सुइस गेट बेखौबो माने समायना बिसोरो गावसिनि बे ओमफ्राय नै ओरैहाय नै स्कुटिबो सालायजालायो आरो दालाङा ओरैबायदि बानायना होदों ओरैबायदि मजबुत आरो ना थ' आं बिराद मोजां मोनदों आरो दे थेंक इउ दायो आङो निज्लागुरि इक' टुरिजम स्पटआव दंफैयो बेजों लोगोसे सिस्टारा दङ नै आंजों दा आङो सिस्टारनाव बेखौनो सोंगोन जाहैबाय दा सिस्टारनि चेनेला प्रिटि वारि आरोना बे नानि साबसक्राइबारा दं जाहैबाय 2.1 आरो ना 2000 माने 2100 बायदि दंहैयो आरो बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जादों जाहैबाय दा बे सिस्टारनि नामावहाय बेबायदिनो फेक खुलिदों आरोखि इउटुब चेनेल मोननै खुलिखादों दा बेबो मोननैबो माने प्रिटि वारि आरोखि आरो बेजों लोगोसे प्रफाइल पिक्साराबो नैबे बिनानावनिनो आरो जेसेबांनाखि गाव भिडिअ आपल'ड खालामो ना बे गाव बाहायनाय चेनेलाव दा बेनिफ्राय गासैखौबो डाउनलड खालामनानै गावनि बे चेनेलावहाय माने आपल'ड खालामनानै होयो आरोखि दा बेनो आरोखि जाय बिथाङा बे इउटुब चेनेलखौहाय बाहायगासिनो दङ अननानैहाय बेबायदि खालामनानै होनो नाङा आरोना दा नानिया बुंहरनो हागोन आरोखि दा जेनेबा मालानिफ्राय बेबायदि खालामदों जेनेबा बियो एसे गोबावानो जाबाय आं सिगांहाय बुंखांखाबायमोन थेवबो मानियाखै आरोखिना बियो आं खुलिनायनि सिगांनो बिसोरो खुलिनानै दंखायोमोन आरो सासे दंबावोमोन मोनसे बिनिया आं खुलिनायनि सिगां 1K थांखाबायमोन आरोखिना ओमफ्रायो माने आङो फेसबुकाव बिदिनो रिल्स आरो साइरि बायदि मोनसे माबा हगारबाय थायोमोन ना फेसबुकाव ओमफ्रायो बे समावनो बिसोर आं खुलियैनि सिगांनो खुलिदोंमोन ओमफ्राय आं खुलिनायनि सिगां बिसोरो बे सासे मानसिनिया माने बेबो आंनि भिडिअ हगारो आंनिनो नाम बिदिमोन आरोखि ओमफ्रायो बिनिया 1K बारबायमोन ओमफ्राय उनाव आं खुलिनानै आङो बे मानसिखौ बुंहरदों आरोखि ना बियो मानिबाय आरो उनाव बे मानिखांनायनि उनाव आरो गोदान दा मोननै खुलिनानै दं आरोखि ना बिसोरखौबो आङो कमेन्ट खालामनानै बुंहरखांबाय थेवबो मानियाखै बिसोरो अननानै बिदि खालामनो नाङा नोंथांमोन जायफोराना बेफोरबायदि खालामदों बेबायदि खालामनो नाङा
बे नानिया मोजां मोजां माखासे शर्ट मुभि माबाबिबो लाबोयो आरो माखासे ब्लग भिडिअबो लाबोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा बेबायदि फेक खालामगासिनो दङ फेक बेबायदिनो मालायनि नामाव इउटुब खुलिदों आरो बेजों लोगोसे मालायनि माबा प्रफाइल पिकचार होदों आरो बेजों लोगोसे बे नानिनि भिडिअखौनो डाउनलड खालामनानै आपल'ड खालामदों दा बहुद बेबायदिया मोजां जायाखै आरोखि गावजों गाव बर'जों बर' जेनेबा दा जायफोरा बेखौ बाहायगासिनो दं इउज खालामदों अननानैहाय माने खालामाब्ला मोजां जागौ आरो जुदि बुंसेयावबो जुदि मानियाब्ला नानिया मा राहा लागोन आलदा जागोन आरोखि खोथाया बेबायदि खालामनो नाङा आंबो रिकुवेस्ट खालामदों जायफोरा बे चेनेलखौहाय नानिनि नामावहाय बाहायगासिनो दङ अननानै माने बेखौहाय रिमुभ खालामना लायोब्ला मोजां आरोखि जेनेबा बुंसेयावबो जुदि मानियाबा आलदा जागोन खोथाया दे थेंक इउ दादा औ दे थेंक इउ दा धामाखार बानायगासिनो दङ नै ओरैबायदि बानायगासिनो नै गुनाफोरजों खादों आरो मजबुतनो माखासे ओरैहाय निउस रिपर्टारफ्रा नै ब्रादारमोना जोंना ज' सफैजोब्बाय माखासे कन्टेन्ट लागोन आरो ना क्रपन टपन दैनानै दङ नै आच्छा नायदो नै साखाथियावनो सुइस गेट दङ नै बै नुहुरनायानो जादों जाहैबाय सुइस गेट आङो आरामसे देखायगासिनो ओरै फैनानै नैबेयावहाय बेबायदि मोनसे दलां बानायदों आरो ना नै ओरैबायदि मोजां थांनाय बोसोरावबो बेयाव बेबायदिनो दलां बानायदोंमोन दा देग्लायनि बोसोरावबो बेबायदि बानायनाय जादों नै ओरैबायदि मोजां आरो बेयावहाय आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय सेल्फि पइन्ट दङ आरामसे सेल्फि लानो हागोन आरो बैयावहाय निजोरा आइ लाभ मा होननांगौ जाखो निजोरा ओरैबायदि बानायनानै दोनदों आरो नै देग्लायनि बोसोराव सेल्फि पइन्टखौ एसे साबसिनै बानायनाय जादों नै जेनेबा थांनाय बोसोरनिफ्राय एसे साबसिन बायदि मोनदों आङो बेखौ बानायनायाव बेसेबां टाइम लाखोलै ब्रादार सानबासो जाबाय ने औ नैबे गोजौआवहाय खाबाय थानाय आदायानो एन्सार होबाय आरो ना सानबासो जाबाय दा बानायगासिनो दं नै माखासे बाखि थानाय खामानिफोरखौ नै बेयाव बहुद मोजां जाखाबाय आरो ना सेल्फि पइन्ट बियो बयबो सेल्फि लाफैनो हागोन आरो वाव बिउटिफुल प्लेस दा नायदो नै बेफोरबायदि आरो ना सारि सारि दै स्राय स्राय दै ओरैबायदि मोजां बानायनानै दोनखादों नै दा बेयावनो बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफ्रा गाखोनाय जागोन आरो नै जायनि फलावहाय दानि 17 थारिखआव अपेनिं जागोन दा बेयावनो ओरैबायदि गाखोगोन आरोखि डान्स पारफरमेन्स खालामगोन ओरैबायदि मेथाइफोर खनगोन आरो दा नोंथांमोनाबो निश्चय फैयोब्ला नुनो मोनगोन आरोखि बेयावहाय टाइम जोंना नै बाजैमोना ओरैबायदि मोजां एवगासिनो दं आरो ना मा बुस्थु बियो बाजै आच्छा थालिरनि चिप्स आरो नोंथांमोना फैनानै निश्चय नैबे बाजैनि दखानाव जाफैनो हागोन आरो बेजों लोगोसे बाजै सासे दंबावोलै नै जारुरुथार साइसथार बाजैया गोदो सिख्लायावथ' आरो बहुद साबसिनमोन बे दा नै ओरैबायदि मोजां आरो जानोहाय खमलाबो मोनगोन नै मोजां कमला